हाय लोगोफोर नोंथांमोननि थाखाय आं मोननैसो निउस आपडेट लाना फैबाय भिडिअखौ स्किप खालामालाबा जोबजासिम नायलांबाय थादो स' लोगोफोर दानिया आवगायलांसै दिनैनिफ्राय आनलक 3 समबारनिफ्राय शुक्रबारसिम थांलाय फैलाय खालामनो हागोन हरनि 9 बाजिनिफ्राय फुंनि 5 बाजिसिम काफिउ आरो शनिबार रबिबाराव गासै कमप्लिट लकडाउन आनलक 3आ दिनैनिफ्राय 31 आगस्तसिम थागोन दिनैनिफ्राय मोनसे डिस्ट्रिक्टनिफ्राय गुबुन मोनसे जिल्लायाव थांलाय फैलाय खालामनो हागोन आरो सोरबाफोर मास्क गैयालाबा बाइक गारि बेफोरखौ सालायनो नाङा नङाब्ला 1000 रां फाइन लागोन क'क्राझाराव हाथियार मोनदों पुलिसफोरा बुखावदों साइबिल आरो सेरफांगुरि ओनसोलनिफ्राय काटाबिल आरो बेलगुरि हाग्रायाव मोनदों बे हाथियारखौ गंबा एके राइफल गंसे एमजि 5 पिस्तल आरो गोबां गुलि बेफोर गावग्रा मुवाफोरखौ हा सिङाव फबनानै दोनदों होनना बुंदों बाक्सा जिल्लानि तामुलपुर ओनसोलनि मुथंगा दैमानि दालांखौ माखासे दुथांफोरा हर गेजेराव फैनानै सावनानै गालाङो दा बे दालां गैयैनि जाहोनाव बे लामाजों थांलाय फैलाय खालामनाय गासै बर' रायजो राजाफ्रा दुखु फोरमायदों आरो खस्थ' जादों होनना बुंदों अक्षय कुमारा शनिबार नरेन्द्र मोदी बिथांनि उदांस्रि साननि बिबुंथिखौ लानानै गोजोननाय मोननाय फोरमायदों होनना ससियेल मिडियायाव आवराव जादों आसामनि क्रिकेट नायगिरिफोरनि थाखाय मोनसे मोजां खौरां दङ आसामनि 4 सेंग्राया दुबाइयाव जानो गोनां आइपिएलआव सिलेक्शन मोनदों तामिलनाडुआव मैया कभिड-19 बेराम जानानै 125 मानसि थैबाय स' भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा आंनो लाइक साबस्क्राइब खालामब्लानो जाबाय जाहाथे आंनि गोदान भिडिअ नोंसोर थाबैनो गोजोन्थों लोगोफोर